बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ क्लियार खालामनानै होनो थाखाय खावलायदों। बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव बर' हारिनि थाखाय एबा बर'फोरनि थाखाय बर' हारिनि खौसेथिनि थाखाय आङो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ नागारगोन। नाथाय बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बीपीएफ खौ नागारनो हागोन ना हाया होननानै गोख्रों सोंलु खालामदों। क्लियार बाथ्रा बुंनो होदों हाग्रामा महिलारि बिथांखौ खौसेथिनि थाखाय बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आं सासे रनजित बसुमतारी हिसाबै इउपिपिएलनि सोद्रोमा जानानै हारिनि थाखाय इउपिपिएलखौ नागारनो नांगौबा आं नागारगोन, दानो नागारगोन। हाग्रामाया बीपीएफखौ नागारनो हागोन ना हाया बेखौ क्लियार खालामग्रोथों। खौसेथिनि थाखाय आङो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौबो नागारगोन आरो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ नागारगोन ना नागारा क्लियार खालामना होनो थाखाय खावलायदों बिथां हाग्रामा महिलारि बिथांखौ। बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसेनो मोन 18टा माहारियारि बर'फोरनि जे आफादफोर बे आफादफोरा बर' हारिनि मोननै राजखान्थि हान्जाखौ खौसेथि जानो थाखाय खावलायदों एबा खौसेथि जानाय खावलायबाय थानाय समावनो हाग्रामा महिलारि बिथाङा जे मुं फारिलाइखौ एबा गावसोरनि बिजाथिलाइखौ बे समाव फोसावना होबाय आरो बेनि उनाव बुंथिदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा जे बे समाव जे खौसेथिखौ बुंब्लाल' जाया नाथाय बे समाव ओंखारबोनांगोनब्ला बे समाव बिथांमोना सरकारखौ सेफायना फैथों आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ सेफायनानै फैथों, जोंबो सेफायगोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो बे बाथ्राखौनो लानानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। हारिनि थाखाय जों हारिनि थाखाय एबा आं हारिनि थाखाय बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ नागारगोन। हाग्रामा महिलारिया बे समाव बीपीएफ खौ नागारनो हागोन ना हाया बेखौ बिथाङा क्लियार खालामना होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा बुंफिनबावदों एबा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा खौसेथिखौ हास्थाया। खौसेथिखौ हास्थायनि मोनसे बिदिन्थियानो जादों मा जाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेथिखौ हास्थायनानै बे समाव मोननै राजखान्थि हान्जाखौ खौसे खालामनो थाखाय नारा नाथा जुजिदों आरो बे समावनो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव बिजाथिलाइखौ फोसावनानै एबा गावसोरनि केन्डिडेटखौ फोसावनानै बे समाव खौसेथिखौ लुबैया बेनि फोरमान होदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ नागारनानै बा नागारनो हागोन ना हाया जुदि हागोनब्ला बिथाङा क्लियार खालामनानै होनानै बाथ्रा बुंथिदों एबा सोंलु खालामदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। इउपिपिएल दोलोनिफ्राय मोनसे बाथ्राया सैथो, राजखान्थिया हारिनिख्रुइ देरसिन जानो हाया आरो जोंबो सासे बर'नि फिसा जानानै बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थि आरो जोंनि जा थामोनथानि थाखाय जोङो दावहा नांबोदोंमोन बिनि जोङो बेक्ति हिसाबै देरसिन जानो हाया। हाग्रामाया जुदि प्रकृत बे खामानिखौ गावनि बुंनाय बायदि मावनो नागिरदोंब्ला फैगौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव 15 आगस्तनि सिगां जे मोनसे जिरायनो हागौ बेवहाय रेडि जानानै फैथों, जोंबो रेडिखा। खिन्थु जोङो मोनसे बाथ्राखौ दिनै रोखा हमनो हादों दि बिथाङा मावनो गोसो गैया। बिथांनि बुंनाय आरो मावनायनि सायाव फारागथि दङ। मानोना जुदि बियो थारैनो जोंखौ खौसे जाजानो लुबैदोंबा थिग दं। इउपिपिएल दोलो हिसाबै आं सासे रनजित बसुमतारी हिसाबै इउपिपिएलनि सोद्रोमा जानानै हारिनि थाखाय इउपिपिएलखौ नागारनो नांगौबा आं नागारगोन, दानो नागारगोन। हाग्रामाया बीपीएफखौ नागारनो हागोन ना हाया बेखौ क्लियार खालामग्रोथों। मानोना बियो नागारनो जे बे हाया, गावनि सार्थखौ जे बियो मालाबाबो खोमानो नागिरा। थांनाय साननैसोनि सिगां जे 22सा मानसिनो दा मा होनो बिजाथिनो जोंनि 22टा बियाबावहाय बिजाथि हिसाबै जि मुं मख'बाय जाबाय बा डिक्लेयार खालामना होनाय जाबाय, बेनिफ्रायनो फोरमान मोननाय जायो। बिपिएफ दोलोआ गासै मोन 22टा समस्तिफोरखौ फोसावनानै होबाय, बेनि बेलायाव सारा मा बुंगोन? 22टा फोसावबाय।
बेखौनोथ' जों होनदों बेहा जुदि प्रकृत हारि सिबिग्राफ्रा एबसुजों लोगोसे 16ता माहारियारि आफादफ्रा बर'नि राजखान्थियारि हान्जाफोरखौ खौसे जानांगौ होननानै खावलायसेयावबो मानो दिनै 20नि थाखोआव डिक्लेयार खालामखो बे साननो गोनां बाथ्रा।